आफादनि मिशन स्किल आरो क्वालिटी एडुकेशननि हाबाफारि बायदियै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे हाबाफारि बायदियै बेखौ फोसावनानै खामानि मावनो दिनै लानाय जादों। आरो बे हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो टंला दखरा एबसुजों लोगोसे दिनै स्कुल फरायसालिफोरखौ फोसाबनाय मोनसे हाबाफारि जोङो दिनै लादों। दा मानोना गोलाव सम COVID-19नि मोनसे थासारिनि थाखाय स्कुलफोरा बन्द जानानै थाबाय आरो बिनि थाखाय स्कुलफोरा दिनै गोबां गाज्रि मोनसे अबस्थायाव जानानै थाबाय। दा बिनि थाखाय जोङो बेखौ साब सिखोन खालामनो थाखाय दिनै हाबाफारि लादों। स्कुलफोरखौ जोङो साब सिखोन खालामलांगोन आरो सेनिटाइज जोङो खालामगोन आरो बिनि उनाव कम्पाउन्डआव जिहेतु हाग्रा बंग्रा जानानै दङ बेखौ जोङो दानस्रायलांगोन आरो बै स्कुलफोराव दंफां गायनायनि मोनसे थासारिखौ नायनानै जोङो दंफां गायलांनो थाखायबो बेखौ थि खालामनाय जादों। आरो दिनै हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव जिखिनि 22टा दखरा दङ बिथांमोनाबो गावबा गावनि दखरायाव थानाय स्कुलखौ साफा खालामनो थाखाय दिनै हाबाफारि लादों। दा दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन आरो बेखौनो जों आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे मिशन लानानै जि मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव साफ्रोमबो फोरोंगिरिफोर फरायसाफोर गार्जेन्सफोर आरो ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि सानसुमै बिथांमोननिफ्राय अरायसम जों मददथिखौ मोनलांगोन। दा बेखौ जोङो जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय थाबाय। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला एबसु आरो टंला दखरा एबसुजों लोगोसे टंलायाव थानाय समुवापारा एमइ स्कुल जों बेखौ साब सिखोन खालामदों आरो जिहेतु माने उदालगुरि जिल्लानि सिङाव 22टा दखरा दङ बिथांमोनाबो गावबा गाव दखरायाव थानाय स्कुलफोरखौ एमइ स्कुल एलपि स्कुल हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलफोर दङ। दा बेखौ बिथांमोना दिनै खायफा दखराया गंसे गंनै साफा खालामदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव गाबोननिफ्राय आरो बियो हाबाफारिया सोलिलांबाय थागोन। बियो बर'ल' नङा जिखिनि स्कुल दङ दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा साब सिखोन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों।